खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव जानायनि गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै बानलु गोरानजोंनो जागोन आरोना नै बानलु गोरान बाथोन खालायनानै लागोनसै र' संख्रि एसे होनानै लाबाय देन्था गारनायाव गैया बेखौ साइड खालामथोनि र' बानलु गोरान जायैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय सनाफोर बानलु गोरान सिफ्लेदों नै भिडिअखौ नायाबा नै बानलु सिफ्लेखादों मेगनाव दांलानानै हैजोबगोन आङो खिन्थु भिडिअखौ नायाबा बानलु गोरानजों आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला लाइक खालाम कमेन्ट खालाम मोजां मोनदोंबा सनाफोर बाथोन देन्था थेन्था जाजोबनायाव दङ खिबानो गफानायखौलाय माथो एबार नै पियासखौ होनसै सामब्राम गुफुर खावसे आलु बाथोननि खावसे दावदै बाथोननि सोर बिदि बाथोन खालायनानै जानो गोथाव मोनो सनाफोर कमेन्टआव खोन्थाहरदे थाव गोथां एसे होबाय आलु बाथोन बेहा आलु बाथोन दिनै ओंख्रि गैया आरोना बाथोनजोंनो जानोसै सनाफोर गोराथार सामब्राम गुफुरा एबार दावदै दैनि सिफ्लेनोसै दावदै दैनि बाथोन खालायनोसै एबार बरिया जानोसै सराफोर लुबैनाङा दे आलु बाथोन दावदै बाथोन दिनैनि ओंख्रिया नुवासै नै खनायाव लानोसै फिसाजोआ जाया आरोना बानलु गोनांखौ बेना गथा गथायैनो जाबाय फिसाजोआ ओंखाम गुदुं बरिया मोनजादों हिट गोसाथार बिराद गोसा
सोर बाथोनजों ओंखाम जानो गोथाव मोनो आरोना बेबायदि कमेन्टआव खोन्थाहरदो सनाफोर आरो लुबैदोंबा खोन्थाहरखा कमेन्टआव आरो सोर लुबैखायाखैमोना कमेन्टआव खोन्थाहरदो बोथोरा सान्दुं गैया बिराद हाव ओमफ्राय बारहुंखाफोर फैनो हागौ खोमा बिराद दोहो दोहो जादों स्लिम स्लाम जाबाय सनाफोरनो दावदै बाथोन सोरबाफोर जानो गोसोबा बानायनानै जा आरोना ओरैबायदि टेस्टि मोनजायो बानलु गोरानजोंसो गोथाव मोनो आरोना आङो ओमफ्राय बानलु गोथांजोंबा थावनाय मोना ओंखायनो बानलु गोरानजों बानायदों आङो थ' सनाफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय